Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबाय ओमफ्राय नै जोंहा टुकलुखौ नुनानैथ' मिथिखाबाय दिनैनि आंनि भिडिअआ टुकलुजों लोगोसे सना र' मा थांनो र' इखौ दाङा सना ओमफ्राय नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओरैबायदि दुस्तु देखागोन सना हेलौ ना खाम सना खाम Oh, duh, ich komm zum Müller. Der. Yeah. Jabai. ओमफ्राय नोंथांमोना मिथिखायो जोंहा टुकलुआ हौवासा होननानै ओमफ्राय बिनि रियेल नेमा जाफुंसार दैमारि बेखौ आंनो दोन्दोंमोन देनां गोदोर जाबा बियो नायथोसै बिमानैया मा आंनि जेनेबा आंखौथ' आनैसो जायोना जोंहा आदा असेनि फिसाला आरो बियो ना सना ओमफ्राय दा बेनि मोनसे माने एसे दुखु नांथाव खोथाया मा जोंहा टुकलुआ 3 years जाबाय जेनेबा सिगाङावहाय 2 yearsआवनो माथो रोंजोब्बायमोन आरोना आंखौथ' न'आव माइनावसो गाबज्रिखायो नालाय ओमफ्राय माइनाव आनै इदि होनजोबोमोन आरो ओमफ्राय जोंहा टेक्लाखौबो दादि इदि होनोमोन आरोना जोंहा मामा बाबाखौबो आबौ आबै होननो रोंजोब्बायमोन ओमफ्राय उनावहा इसरा बिमायाथ' माबानो नालाय गहपुरनि ओमफ्राय गहपुरनि ओमफ्राय उनावहाय बिदिनो उन्दैयावहा आलासि जाहैबाय आरोना माथो रोंजोबखाबायमोन ओमफ्राय उनावहाय आलासि जाहैनानै बेमार जानायमोन बिमाया ओमफ्राय बेयावहा मुलि जादोंमोन आरोना ओमफ्राय बे गाइखेरावसो ना माबा बिमानि मुलि जानाया माबा जाबाय नामाथाय ओमफ्राय माथोखौ खोमाखौ खोनाया बिदि जाबायदां आरोना ओमफ्राय चेकआप खालामदोंमोन दाख्लैयो ओमफ्राय दाथ' नै लकडाउन ना चेन्नाइआव लांनोनो सानदोंमोन माने अपारेशन खालामनो थाखाय आरोना खोमाया एसे खम खोनायो खोमा बेखायनो दाथ' आरो बारा रायलायसिनलांला सना खामाबा चुम्मा हो चुम्मा ओमफ्राय नै दिनैयो मोनसे इन्ट्रेस्टिं खोथाया मा दिनै आं जाहा टुकलुखौ हिन्जावसा खालामगोन स' नायलांबाय था ड्रेसखौ चेन्ज खालामनो दै ड्रेसखौ चेन्ज खालामसै जाहा टुकलुखौ ओमफ्राय आं बुंदों ना जोंहा टुकलुखौ हिन्जावसा खालामगोन होननानै नै बे ड्रेसखौ गानहोगोन ओमफ्राय नै नायदो दायो जोंहा टुकलुआ मालाय बायदि नङा मिथिबाय मालाय जि बुङो बेखौनो मानिबावोसो नायलाय माबि नुखो Sino siya maglahat mo ba? Baba lang! Wala siya nakalay? Kalay? Baba! Ito po siya. Baba! Di po siya! Da जोङो फोनगोन आयौ गोलोमजोब्बाय दायो पाउडारखौ होदो सना दे र' Baby wipes. Itu bukan rasa, কিন্তু মোখাখনো bukan siang मैला ना मिसिप सना ओमफ्राय गथ' मानसिना जों जा मेकआपखौ फोनो बेखौथ' बिसोरनाव इउज खालामजाथावा बेखायनो आं फोनगोन जनसन्स बेबी नुवाखै जनसन्स बेबी क्रिम बाराद्राय गबाय Kuha ka yeah, roङो ना ओमफ्राय दायो फोनगोन जनसन्स बेबी पाउडार मिसिप बिदि खाम yeah mari dulu suna naik rồi ai nak lain deh rồi Ayo kawan, bukan apa ini? Ayo, yang perfect. Senang kan? Ya misip. Itu yang udah tuh. Nah, misip. Itu misip. Lain ya? Roh, hujan ya, tengah. Lain ya? Oh, ikut idis kayak lesan
सना लास्टाव खागोन र' दायो फुनगोन जों काजल एकदम नेचारेल जोंहा मामाया बानायना दोनदोंमोन नै बेखौ मानसिफ्रा बांसिनानो मिडलआव फोनो फोथाखौ बाट आं गथ' उन्दैनिखौ मिडलआव फोनबा मोजां मोना आरोना बेखायनो आं साइडआव फोनना होदों माने बे फोथाखौ नोजोर नाङिनि थाखाय फोनो आंबो मिथिया असलियेटआव मानो फोनो जोंखौबो मामा मोना गोदोयाव गोदोर फोननायोमोन उन्दैयाव ओमफ्राय नैबेयाव एसे फोननांगौ बे जाबाय नोजोर नाङिनि र' दे सना फुला नाङा दे फुला नाङा ये आइना खायना खायख्लोजोबोलै गथ' मानसिखौ सुट खालामजाया र' जाबाय दे लाय बा आंबो गथ' देलायहोनो रोंबाय ना पाउडारा आंसो गोलोमजोब्बाय ओमफ्राय खालाय सना जाबाय बा मादि होनदो गोरैखौ खाना होनो इदि दा खाना सोर सिनायबावगोन दा जा टुकलुखौ हुआ होननानै ये सना नै जाबाय दे जाबायना जाबाय नोंनिया जाबाय सना इदि थिखाना ये थिखाना ला नै एबार हिनजावसालै आइथिंफोरखौ इदि थिखानालै दे आंखौ खाना सना आंखौ इखो नै ओइ बा नोंसोरखौसो नायफिनो आंखौ खाना इखो दे आंखौ थुमा होदो इथिंबो यो है फुदुंबाय थागोन नामा नोङो दे इखौ गानो दे आंखौ गानो हट इखौ फुदुंसो नागिरदों आंखौ नै इखौ आंनो हर नायनाय सना दे बख' दे खोमा इथिंसो नांबाय थादों दे आङो गावासो होआ इदि नङा इदि नङा आफा हर इदिसो जाबाय आं देखाय दे नाय दे गोलोमजोब्बाय आं फेन होनोसै नायनो बा गावखौनो जि नायबायलै सिख्लाफोरा जिदि जाबाय सना खेवला अरला खुनसै दे मामा नायबायलाय टुकलुखौ बिसोरो माने इदि नुवाखै नालाय सानसेबो हिनजावसासो नांगौमोन जाहानो ना भिडिअ खालामबाय थादों आङो भिडिअ इथिं नुजायोलै बाजै फैलाय नायलाय हिनजावसासो नांगौमोन जाहानो इलाय जोंहा बाजै भिडिअ बानायबाय बाजैखौ मेकआप खालामनायनि भिडिअ बानायगोन आङो ओमफ्राय जोंहा मामा इलाय मिथिखायो सोरबा मिथिजाया हिनजावसासो नांगौमोनलै जाहानो मानो नांबा जोंहा आब'लाहानियाबो फिसालासोना बेखायनो फिसाजो नांगौमोन आयौ दे आंखौ दे मामाखौ इस Tata langsung sana. Isi dia maha ini puasanya. Program mana puasanya aku lah biarkan kayak. Serba hidup saya di kamuan. Serba hidup saya di share aku kenal banget. Dress alo saya hidup saya lebih sih beda. Nih lah. Wih second dolar thayale bhai. Semua dah. Oi tangan liang, tangan liang. Tunggu. Belum sana.
उन्दुनो सना थांदो न'आव थाङा हे थाङा सना थांदो मामादो थांदो ओइयो दु उन्दु दे थाङा दे puasan gede dia kakang bel. So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye सना bye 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 हुन्दे bye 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 bye